Ini sudah bunuh kelanjut. Kita damkan. Hai logoफोर खुलुमबाय Nubahna. Beri bahai logoफोर Ini yang rode ya. Ro जा lo. Hoनना जालाय लांलांनासो. र' लोगोफोर जोंहा दिनै मावजिया बरायगोन आरोना जों अबाव थांगोन ओमफ्राय मावजिया खिथागोन आरो दिनै आयौ आबा आंनि सना उन्दुनो ओंखारबाय हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि JDSP फेमिलि एन्ड ब्लग इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं लोगोसे आरो जोंबो मोजाङैनो दङ जों दिनै माने बाक्सानि मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो आब'नि फिसाजोनि मा होनो आथिमंगल जानाय दङ आतमंगल ना आथिमंगल होनो बर'आव मिथिला आरो जायखिया बर'नि सोदोब नंखाया दां बे आतमंगला 80 सान नांगोन आरो बेयाव थांनो नागिरदों आरो ना बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फिसा ब्लग लानानै फैलायबाय बेखौ एसे देखायलांसै आरो ना लोगोफोर नै गथ'आ दल'खौनो नायनानै नोंथांमोना बेखि जादों जिउसोराङा जा ब्रै ब्रै जाबाय मावजि सलायनाय दिनैखौ कारखौ हाबा जानो थांनायासो आंखौ कार सालायनो थिनदों लोगोफोर मावजिया ओमफ्राय हाबा जानो थांनो गोनांसो मोनजानाय नङा इयो सालायगोन मावजि सालायगोन आं गारिखौ अननानैनो सालाया आरो दा जिउसोरां उन्दैना माबा मोनसे जानांगौबाथाय कार जासिनासो बे फिल्डआव गेजेराव फख्रि संख्रि गैयाबा लामायाव सालायबानो जाबाय रोंहांबाय आङो स्कुटिफ्रावथ' गोलैबावोसो काराथ' साखा खब्रैना आं स्कुटिखौ गोलैबाबो जेबो जाया सानखायो आं माने माबा नै गारिखौ बिदिखौ बायनोसै जिउसोरां जायाबो आङो सिगाङावनो रोंगौमोन खोमा मालायफोरनिखौ आं दांफेरानोमोन लोगोफोर आङो न'नि नङाबाथाय मालायनिखौ दांनो बायो आरोना निजि बायनो हायाबा सलाय आनखादोंमोन आङो ओमफ्राय आं सलायखायाखैबो रावनिखौबो न'नियाबा बायबाबो अरजायाना मालायफोरनि आरो माबा जासि मोनोना उन्दुनोसो ओंखारसोदों आं न'आव थानायावनो भिडिअ बानायनो सानो लोगोफोर ओमफ्राय जायालै गथ' गोनां मा होननो आरो जाया थैनोबो जाया एबार हारसिं थिग खारफागोन दे आं ओंखारनायावनो माने गथ'खौ गानहोनायावनो देलायहोनायावनो गैया जाया जुजुबि जाग्रा जोंनि हनै जुजुबि नङाबा जि मोजां बेसर बिबार गोथां गारलायदोंमोन आङो फट' लानो नागिरदोंमोन गैया आं ओइ दलङावसो दिनै फट' लालांगोन र' जियानो जा बैयाव बाथाबारियाव थांनायाव लानांगौ फैनायाव मेंख्ल' जायोना बायो हे आं माबा लाबोनो नागिरदोंमोन खानायखौनो गरमबाथाय हाथारालांहा माबा लोगोफोर हाबाया गिफ्टखौनो लाबोआसैस' माखौ बावदों हाबा जानो थांनाय गिफ्टखौनो लाबोआखै लाबोबाय खोमा इयो नैलाय सथिबो अबाव सोनाय दे अबाव दोननाय नोंसोर मैया गिफ्टखौ आं दासो गोसोखांदों हाबा जानो गिदिंफिननांगोन ना अबावथो लायबावगोन ओइ मोनसे रुमावसोमोन बबेयाव इयो सोनाबनियाव सोदो खोमालै माला थगायदों सोआखैलै फ्रेंकसो खालामगोन ना माखो दे आं बिसास मोनलायलाङा सम इयो इदिनो थगायबाय थायो आंखौ दाखालिबो नैबे ब्लाउसखौ आं रुथायाव बायदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आइनि बायनायाव आं बेखौ मोजां नुनानै लाबाय गांसे गोथां बारा गैखाया ओमफ्राय इयो आंखौ जि थगायबोबाय थाबायब्रा आं जिफोरखौ सोदोंमोन नालाय मावजिया खानायदों हामदों ओमफ्राय जि थगायबोबाय थाबाय हे नोंनि ब्लाउसखौथ' सोआसै होननानै नोंखायनो नोंगौ होनबाय थगायबावो ओमफ्राय आं दिनैबो थगायदोंसो दां सानबाय मिनिनानै थगायदो बायदि होनोना बालनि साबिखौथ' नोंसो मारिदोंमोन ना गिफ्टखौनो लाबोआखै लोगोफोर बै गोजान मोनहैनायबा मा जागौमोन दे थांफिनसै जों दानो थांफिनसै माने गिदिंबायानो जों थांगासिनो जारलासोहाय नै सैमा माखाया आयौ दसे मोनहैलायसोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय फैफिनबाय न'खौनो मोनहैथ'वाखै र' एसे गोजान मानि मोनहैबायमोन बा हाबाया माबोरै मोनलाय एसे फोरमायनानै होनाय नों साबसिन मिथिगौ बाबानि बिब'नि फिसाजो बाबानि बिब'नि फिसाजो बिनि आथिमंगल आरोना लोगोफोर हाबा जाहैबाय हाबाया अबेयाव होनदों सयकुसि ना मायाव होनदों सरथेबारि ना मायाव होनो हारसा नामा बर'आनो खौलाय बर' दंना सरथेबारि हाबा जाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आथिमंगल न'आव थांफेरनो मोनाखै आंबो दिनैसो फार्स्ट टाइम बै नानि उन्दैमोननि गामियावनो आरो खाथियावनो ओमफ्राय बिस्रानावबो थांगोन जों दसे दा जिउसोरां
जिसोराङा जोंहा दिनै अनला ओंख्रि जादों अनलाजों बिलाथि मोनानिमोन ओमफ्राय अनला ओंख्रिखौ आं जानायाव अनलाजों दौबाय गावनिखौ ओरैनो संनायखौ जाबावला बियो अनलाजों खैसिब खैसिब गोथाव मोननाय खोमा टमेट' होदोंमोन नालाय जालायो बाबु जोंहा जिसोराङा मानबायासैनो सोरना सोरना गथ'फ्रा बोसोरसे जानोसैयावबो मानबायाखै लोगोफोर खिथाहरनाय थाबायसिगोनसो खोमा आयु गाज्रि गाज्रि होनथारो माबा ओरै मेगन मोख्रेबलायो मानबायासै जोंहा जिसोराङा आरो मोदोमाबो गिदिरमोन ना ओमफ्राय गिलिरथार साइकेलाव एसे एसे थाबायहाङो दा थाबायसिगोन खोमा डाइरेक्टनो मानबायनाय नंला दां जि दुस्थ' जादों उन्दैबा बुनो लुगैलायो आं मालाबा सोर सोर बिमाफ्रा बिदि इरिटेट जायो लोगोफोर एकदम समाव माइ बर' नामा बबेथिं माने सान्दुं सायफैदों नामा बुरिथारबाय बांद्राय बुरि बोरायजासिमबाबो थानो खस्थ'थार जायोना गाव गावबो खस्थ' मोनो बुरिबाबो थिग देलायो आं लोगोफोर नोंथाङा आंनि देलायनायनि सायाव माबाफोर बुंनो गोसो दं नामा जेबो गैयालै गारि सालायदोंबाबो आखिथिं सोहरगोन आं माबाफोर दं होननाय मोनबा देलायनांगौ ना लोगोफोर आरे आखाइ साजोब्बाय मबाइल हमनायाबो आखाइ सालायो थांबाय थानोसै आरोना लोगोफोर दा मोनहैबाथाय एसे देखायसै माथो लामाखौलाय माथो देखायबाय थानो बे दोंसेयानो नालाय नायलांबाय थादो ओमफ्राय ना दा साबिखौनो मावनो मारिनो बावगोन आरो दाला मारसेना होनगोन आरो ना मामा बाबु बिलाइ हिग्राया दाहालागै मोनहैबायमोन जों दसे बे साबियाबो दा गिबो थफागोनलै लाबो सोनाङा बेगाव सोगोन मा साबि हरफालायखोसै सानगोन तिजरिनि साबिखौनो हरफाबाय नामा सानगोन रानख्रावजोब्बाय नै नावा लोगोफोर फिसानो नावखौनो गाखोफेरनो मोनाखैमोन बिथिं फैनानैसो गाखोनो मोनदों आङो दै बारनो मोनदों दालां गैयाबाथ' नों नावसो गाखोनो दालां गैयाबा आं फैखायामोनबो नोंगौ सानै इमान खस्थ' दालां दं होननानै खिथायामोन ना खिथाया जागोन गैयाबा दै बारलायनांगौनो दै बारनानै ओरै बाराव दोनफिननांगोन मोखोना बिबार दै गैयि जायगानि मानसिफोरालाय आरो गिखागौमोन ना आंबो जादों आंबो टिफिन सेसना लाबोदोंमोन लामा ससेसिमनो जाबोजोब्बाय आं मा जागोन मा थागोन मोनदों बोथोरा गरमथार जाबाय लोगोफोर दाना मेथाइ लायदों मावजिया बै दखानाव मोजां उन्दुबाय उन्दुनाय मोजां जायाबाथाय गाबख्रुबाय थायो जिउसोराङा मेंनाय मोनलायदोंहाय लोगोफोर जेबो मावाबाबो मोनहैलायसिगोन खोमा जों दाहालागै गिबनो बावबोबायना ओमफ्राय लायफिननांबाय 7000 मोनबाय लोगोफोर 7000 थांबाय थानोसै थाब जानानै फैगोन जोंबो बारा गोबाव थाया आं माबा माबि जानो लुबैदों ओमफ्राय मेथाइ लायदों मावजिया
मानसिया ओंखाम जाबोआखै आं जाखायानो फुङाव ओमफ्राय आं एसे जाबोदों आरो होमबाबो उखैनाय मोनबावदों आं मानोबा गोजोननाय मोनाखै दाखालि न'आव दावरोसि लोंबोनायखौसो जि गोसोखांफिनबाय थादों आङो माने लोंनो लुबैफिनदों आरोना सिब्रु माबा माबि होनानै जि गोथाव जादोंमोन खुरैनै जाखादों आङो जि गिदिर गिदिर लाखादों दिनै जानो लुबैनानै नों माला बेखौ हरां जानो माखौबा बिसिनाय जानायखौ माबायदि जानाय नङा मिथिलायदों बाबा सिरिमोनो ज्राव ज्राव होनबाथाय बाबा सिरिमोनो गोथाव गोथावना गोदै गोखै अरजों संनो बांसिन गरम बारा संनो जिजों मैजोंथ' ओइ माथो एसे लोंबावसो खोमा फाजा ओरै फंबायसो ना फंबायना फंबाय बबाव थांदोंमोनबा माबानिफ्राय फैदो खोमा ना माबा बबाव थांदों खोमा जाहरदो थांगोन र' जानि दे लोगोफोर Betul, betul. Hah? Mana? Mana? Nada. Nardo, niko. Nardo sih. La. Terus ini apa? Siapa lebih? Babunya. Undusin sih ketua. Nardo tadi kita mau jemput berayu. Nani kan jauh pindahin matu. Undusin berayu. Sekolah pergi siapa ini haba jalan tangga pergi. Buri babu sekolah. Buri ayah kakak anda. Baik mama tidak. Kari mama anda. Ada anda. Bislah. Hah? Kari di mana jaga gaya ni? Precision. Foto kita malah ini. Mani bayar. Bye. Cuci thapa langsung. Kari di mana jaga gaya ni kat siap. Berapa dia? Thapa baik. Oi. Mama kan ya? Ini dulu kamsin dah. Kalau mana begini nampai? Mana hobi? Parau tu nak kau mau sih? Video. Apa saya graf tak? Itu babu sih. Thap sin thapa nak ada. Kau sensei. Mama menjaga dak kita benda. Ma karlu karla. Karena karsimun. Utang lagi deh, sana deh, pe. Utang lagi deh. Nyusa, acimungol. Biya, angni bibenangi, bijau jali, ya bibenang. Bibenang sekolah. Sekolah macam mana ile, senggup pera. Sekolah macam mana, mancikan pera.
समना होनदों प्रिसा आंथिगोन इसिबा जाखांनानै ओइ दुस्थ सोंहरनाय खेबसे ना दहाय हरदोंमोन दानि दासो हरनायालाय बे मा होनदों जाखांबायनो हा होमबा फिसिनोसै बारा थानांगौ जाखांबायनो दाउ जुम खालामबा हिनजाव गोदानखौ नुफेराखै आं आंनो बिराद बुंनायसो दं ओइ दुस्थ नै हाबा जाग्राफ्रा मोनजाबोनायखाय जिगालिलि जालायलै मालाय बा एबा मा खबरलै जौ थांबानो जोंनाव ओइ हाफे नायसिनायसि नोंना ओरैनोसो होनदोंलै एदावनो सानोखौ नों मा जानाय हाबायाव नों मा जानायलै नै लाइक मोननायनि ब्रा मोनसे हाथाय बायजोब्बाय हनै मा मोनजाखो माबा दालि बान्दा कबि अमाया लास्टआवसो नामा बाङालिफोरनि बायदिसो हाबा जाग्राफ्रा हनै बा हाबा जानो थाबाय देबा बस हाबा जाखांबाय मानसिफोराबो बारायबोबाय हनै ओइ नानि हाबा जानाय बबेयाव दहाय फैनायाव साथामल'मोन जों दा सयजन जाबोबाय बाबु उन्दुबायलै ओइनै बोरमा फिसा ओइनै आंहा बोरमा फिसाखौ गिसिगारो जाखांनानै फैबाय लोगोफोर थांबाय थानोसै बारा गोलाव ब्लग लाला बाबाय आरो फैनायलाय माथो देखायबाय थाबावनो इनि मोसौफोरा अबाव थांदोंमोन अबे थांनायमोन नानि अबाव थांनाय हाबा जाजा फैसा मोननाय नोङो ओइथि थांबावब्रा गेजेराव थांबाव मानसिया बाय बाय रायलायला सोरलाय नों फन हरनो होननाय हरबाय बोरसिदि माइथिं गारि फैगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा ओरैबायदि गिदिर दालां गंसे गारि फैनायावनो थाथ'नो गोनां जालायो हाबजाया माने र' फैगासिनो र' दा देखायगोन आं मोनफैबाथाय लामा फाहाम बे गारि नांथानायनि थाखायनो जोङो 10 मिनिट लेट जाबाय दालाङा ओरैबायदि माने ना गारि इयो लामायाव मुन्ना बर'नो एमबि कम्पानिनि बरपेटानि Yang jatuh kau ini sim buat sim jalan yang mana? Di mana hurnai? Harap pilih yang mana?